खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोना दिनै ओरैबायदि इन्टारेस्टिं नुलांगोन भिडिअखौल' स्किप खालामालासिनो नायलां दायो आङो अन्थाइबारि फुटबल अपेनिं जागासिनो दङ दा आङो बेयाव दंफैयो नोंथांमोना आंनि भिडिअनि दारै गासैखौबो नुलांजोबगोन फैदो लोगोफोर अब्ला नायलांदो लेट्स गो Golden Langur Rider Sirang District ni nai jaha brother manha gebla gebla thar isi dekhai de nai bitangmोनहानो ट्रफिखौ स्पन्सर खालामदों ना रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय नोंथांमोनहा इनकारेज खालामदों स्पर्ट्सखौ बिदिनो आसा खालामबाय नोंथांमोनहा बेबायदिनो माने मटिभेसन खालामबाय थागोन आरो स्पन्सर खालामबाय थागोन इनकारेज खालामगोन जाहाथे जोंनि युथ्सफ्रा स्पर्ट्सआव आवगायनाय बायदि आरो बे दानि समाव ना ड्राग्सजों आरो जानाय लोंनायजों निसाजों साग्लोबनानै दं ना जाहाथे बेफोरनिफ्राय गोजान जानाय बायदि फिटनेस लाखिनो हानाय बायदि नोंथांमोनाथ' फिट थायो राइडार्स जानो थाखाय साधारन नङा नंगौना नङा बिराद फिट जानांगौ जानाय लोंनाय थानाय एक्सारसाइज थानांगौ आरो नङाबा नोङो गोजान जायगायाव थांनो हाया दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा ब्रादारफोरनिफ्राय सोलोंनांगोन नोंथांमोनहा ड्राग्सनिफ्राय गोजान जा निसानिफ्राय जुवानिफ्राय जेनिफ्रायबो ना एक्टिभ जा फिट जा गोजोनथोंसै ब्रादारमोन Hello bro, welcome to Bodoland, India. I'm very happy to know that you are the part of this Golden Langur Rider and part of this rider. So I was so fortunate to have you. I'm very thankful to the Golden Langurs. Thank you so much. Thank you. Ada Alfe! Hello bro! Hey! Lago! Ayo bisa Renali menapa naik deh? Hey bro, mana kau? Zerna ada Alfe. Hey ada deh. गिरि फ्लरि बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैदों जोंनि कमिटिजों हांख्रायनानै लाबोजानाय इउटिउबार मानगोनां मेहेर वारि आरो आलफ्रेड रायजो राजा नोंथांमोन बेजों लोगोसे जोंनि गेजेराव गोबां हांख्रायनानै लाबोजानाय माननि आलासिफोर दङ बे आलासि बिथांमोना जोंनि गेजेराव नुजाफैबाय बेनिखायनो गोबाव खालामाजासे जोङो जोंनि हाबाफारिखौ दान्दिसे उनावनो जों जागायसिगोन आरो गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाबखौ सापर्ट खालामनो थाखाय हेफाजाब खालामनो थाखाय जोंनि साखाथिनिनो हादोर भुटान रायजोनिफ्राय भुटान हादोरनिफ्रायबो सासे राइडार बिथाङा बाहागो लादों रायजो नोंथांमोन गोसोआव लाखि जोंनि गेजेराव जोंनि गासैबो लिंहरजानाय माननि आलासिफोर गाहाय आलासिफोर आरो रिंगु दामग्राफोर बयबो सफैजोबनानै दंफैसै बेनिखायनो जों गोबाव खालामाजासे जोंनि हाबाफारिखौ जोङो जागायसिगोन गोजोन्थों इस्लाकाता जोहोलावसा हारिमु आफादनि मोसाखावरि बिथांमोन बेंटल कलेजनि हारिमु मोसाखावरि बिथांमोन आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव नुजाफैदों जोंनि मानगोनां लानानै हानजा सुगासिनो दङ जोंनि गेजेराव नुनो मोनगासिनो जोंनि फिल्डआव बिथांमोना गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाब दिनैनो बिथांमोना राइडार बिथांमोना जोंनि फिल्डनि सोरगिदिं बे टुर्नामेन्टनि ट्रफिखौ लानानै सोरगिदिं गिदिंगासिनो दङ जोंनि गोल्डेन लांगुर राइडार्स क्लाब बिथांमोना जाय ट्रफिखौ बिथांमोना जोंनि गेलेग्रा फोथाराव लानानै प्रसेसनाव बाहागो लाबाय बिथांमोननिफ्रायनो अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौ अननानै आरो लोगोसे स्पर्ट्सखौ प्रमोट खालामनो थाखाय बिथांमोना जाय
ट्रफिखौ लानानै हान्जा सुरदों बे ट्रफिखौ जोंनो गोसो गोथारै दान होदों बिथांमोननि लागै बयबो जों आखाइ खबनो रायजोफोर आखाइखौ हामबाय होदों गल्डेन लांगुर राइडार्स क्लाब नोंथांमोननि होनाय बे लाइब्रेरिनि हिस्ट्रियाव गोसोखांजागोन गल्डेन लांगुर राइडार्स क्लाब बिथांमोना फिल्डनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो अनिरिका बरगयारि आरो फिसका बरगयारिया गोख्रैनो जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन